जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै बहुत बेंक नोंथांमोना खोनागासिनो दं बहुत बेंकनि थाखाय सोरबाया बेफोरबायदि खामानिखौ मावदों बहुत बेंकनि थाखाय अनलि फर बहुत बेंक बहुतनि लाबाल'नि थाखायल' जोंनि मानसिफ्रा खामानि मावदों बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनागासिनो दङ नङा होमबा ससियेल मिडिया जुगावहाय दा निउस मिडियायावहाय दिनै बे बाथ्राया दिनै गोसारगासिनो दङ दा एक्सुवेलि आं बे आयदानि सायावनो आं नोंथांमोनजों डिसकासन खालामनो होननानै फैदों जेनाखि थार्मेल पावार प्रजेक्ट एबा इपिडिएल निफ्राय इलेक्ट्रिक डिपार्टमेन्टनिफ्राय बे हा हगारनाय हा होनायनि सायावहाय दिनै फ्राय बुंनो थाङोब्ला गासैबो दल संगठना बाथ्रा बुंजोब्बाय नङा होमबा हमना लादो नोङो दिनै सरखारनिफ्रायबो दिनै प्रमद बर'आबो बाथ्रा बुंबाय फेरेंगा साराबो बाथ्रा बुंबाय इउजि ब्रह्मआबो बाथ्रा बुंदों दिनै जयन्त बसुमतारी बाथ्रा बुंदों आरो गोबां लोगोसेनो ओरै फारसेथिंहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो बाथ्राखौ बुङा नङा बुंबाय माने बेनि बे आयदानि सायाव क्लियारिफिकेसन बिथाङा होबाय आरोखि लोगोसे ओरैहाय नोङो बे माबानिफ्राय बनसुनिफ्राय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बनसुनिफ्रायबो बनजिल मन्जिल बिथाङा बाथ्रा बुंबाय आरो धरना कार्यक्रमआव बिथाङा खुद गावबो थांनानै प्रेजेन्ट थानानै खामानिखौ मावबोबाय ओरैहाय बिपिएफनिफ्राय प्रहलाद ब्रह्म आदा बिथाङाबो बाथ्रा बुंबाय ओरै मुनमुन ब्रह्म बाथ्रा बुंबाय आरो गोबां दैदेनगिरिफोर बाथ्रा बुंबाय दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेराव कनफिउसन जों सोरखौ लानो जों गोजाननि मानसि नङा होमबा जों प्रबजरानि हालामनि नङा जों दा सोरनिखौ लानो जों दाना ओरै जुदि जोङो नायोबा सरखारनि बाथ्राखौ जों लागोन ना माहारियारि फरायसा आफादनि बाथ्राखौ जों लागोन ना आबसुनि बाथ्राखौ लागोन जों सोरनि बाथ्राखौ लादों जों रायजो राजाफोरखौ बोरै खालामनो नागिरदों दा सोर बहुत बेनि थाखाय खामानि मावदों बेवहाय जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट लाबोयोब्ला इउपिपिएलआ बहुत मोनगोन नामा ना माब्रै ना बेवहाय थार्मेल माने पावार प्रजेक्टखौ लाबोनायावहाय बारा खालामनायाव प्रटेस्ट खालामनाय जि खालामगासिनो दं दा बिथांमोना रायजो राजाफोरनि भट मोननो थाखाय बिथांमोनहा प्रटेस्ट खालामफ्लादों नामा माब्रै दाना ओरै फारसेथिं बुंदों बेवहाय जुदि बे थार्मेल पावार प्रजेक्टआ जायोब्ला गोबां माखासे लाइमोनफ्रा जायफोरनाखि माने इडुकेटेड एबा क्वालिफिकेसन गोनां बिथांमोनहा बावहाय साख्रि मोनगोन एबजर्ब जागोन लोगोसेनो माखासे खामला मुजिरा मावनानै बाहाय माखासे मानसिफ्रा एबजर्ब जागोन बे बाथ्राखौ बुंदों आरो बेबो बिथांमोननि हालामनि ओनसोलनिफ्राय बे बाथ्राखौ बिथांमोना ओरै सरखारनि थ्रुनिफ्राय स्पस्ट' खालामनानै होदों आरो दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बुंगासिनो दङ आं हा फाननानै जाग्रा मानसि नङा आरो आं हा फाननानै जानो थाखाय आं फैयाखै आरो आं हा फाना आरो आं हारिनि एक एंसिबो आङो माने गाज्रि खामानि मावनाय एबा खहा जानाय आं खामानि मावा होननानै दिनै स्पस्ट' भाबै दिनै प्रमद बर' सारा बुंगासिनो दं दा जों सोरनि बाथ्राखौ लाबावगोन रायजो जानो थाङो जों बिदि जाना जायाखै दाना अब्ला सोर जेनुइन जाखो दाना ओरै सरकाराथ' बुंदों जे जों माने खुनु मोनसे माने दाना ओरैबायदि बाथ्रा फैदों दाना जुदि बाथ्राया बिदि फैदों जुदि हारिनि खहा जानाय जाथिनि खहा जानाय जाथिनि अलखद जानाय जुदि जेबो जुदि खामानि मावमाराखैब्ला अब्ला मानि थाखाय बर' आइ आफानि हाखौ दिनै मानि थाखाय हगारनानै होखो बे मोनसे कुइसन सिखारदों बियो दानि सरखारनिसिम प्रमद बर' सारनिसिम बे मोनसे कुइसन सिखारदों दाना ओरै फारसेजों बिथांमोना होनदों माने माखासे जों मिथिनो मोननाय बायदिबा सरकारनि सर्सनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जायफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो डिमान्ड खालामबोदों आरो बै समावनो रायलायनाय समाव आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा गावनो खुद प्रेजेन्टआव दंमोन आरो बिथाङा बुंखादों नै स्पस्ट' जाय जायगायावहाय माने थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु जोंनि बर' एबा जोंनि सिक्स सिडुल एरियाखौ बेस खालामनानै जोंनि बर'नि सोरबा आइ आफानि हा दखरसे एबा आबाद एबा न' बां आबाद खेथि खालामनाय हाया थांनायाव मालाबाबो सहायनो हानाय नङा होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा खुद गावनो बुंदों होननानै जोंहा स्पस्ट' खालामना होखाबाय अब्ला बै जाय फाग्लिजरा फार 1 फार 2 एरियानि बासबारि हालामावहाय होमबा बिथांमोननि हाया बेसेबां बिगा फिथांदों बिथांमोना सरखारनो गथायगोन ना गथायाखै आंनिफ्राय इथ' हा थांदों आंनिफ्राय इथ'बां थांगोन होननानै दा बैफोर जाय बिथांमोना जों खोनानो मोनबाय थाबाय दा एसेब्लाबो माने हाया दखलाव दं दासिमबो फरेस्ट बिथांमोना हयथ' फाट्टा लेन्ड टाइटेल मोनाखै जानो हागौ बे आरो बिथांमोना दखलाव दं आरो दखल खालामनानै
बै समनिफ्रायनो निसय आबाद मावनानै जाबोगासिनो दं जानो हागौ दा एक्सुवेलि नै खाथि भट फैगासिनो दङ ना बिटिसि इलेक्सन दा बेखौ लानानै जुदि जोंनि गेजेराव जुदि नाथा जालायबाय थायोबा माने थासारिया जुदि माने सुलायनायनि लामायाव फैयाबानो जुदि बारानिफ्राय बारा थायोबा आरो सोरबाया जुदि अरसो सुदावनानै होबाय थायोब्ला बोरै जागोन ना दा बिनि गेजेराव रायजो जानो नोंथांमोन बयबो जों बुजिनांसिगोन मानोना नंगौ आंबो सासे एसे बर' जानानै आंबो माब्लाबाबो बर' हारिनि खहा जानाय एबा बर' हारिनि बिमानि मेगनाव मोदै गनाय दाहाखौ आं मालाबाबो सैज' खालामनो हाया रायजो जानो थांबा एकदमबारे स्पस्ट बाथ्रा आं मालाबाबो सैज' खालामनो हाया आं माबा मोनसे खोनाबा आं बिराद दुखु मोनो मानोना आंनाव एक्सुवेलि फुरा जोंनि बर' हारिनि माखासे सेन्टिमेन्ट दं जाथिनि आंनाव सेन्टिमेन्ट दङ आं एसे बर' हिसाबै आरो थैजासे आं बे सेन्टिमेन्ट थालांबाय थागोन मानोना आं लुबैयो जोंनि बर' हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाजानो लुबैयो आं दा बिनिखायनो आङो दिनै नायबाय थादों मानोना जों गासैबो राजनितिक नुजोबा रायजो जानो थांबा आरो जों गासैबो राजनितियाव थाजोबनो नाङा जेरै आं दा राजनितियाव गैया नोंथाङाबो नायदो नोंथाङाबो सोरबाया राजनितियाव गैया आरो सोरबाया राजनितियाव दङ नङा होमबा गासैबो जुदि राजनितियाव थाजोबोब्ला सोर मास्टार मावगोन सोर आबाद मावगोन सोर बिजनेसमेन मावगोन सोर बाहा मा लेखा फरायगोन सोर बेफार फालांगि होगोन जुदि गासैबो राजनितियाव ओंखारजोबोबा दे स' बयखौबो गावबागाव लामा मावनो हो साख्रि मावग्राफोरखौ साख्रि मावनो सुबिदा हो बिजनेस मावग्राखौ बिजनेस मावनो खालामनो गासैखौबो राजनिति नोजोरखौ नायनानै दानाय सोरबा साख्रिआवलाबा बेयो राजनिति मानसि होननानै बुंनो नाङा नो डाउट सोरबाया मरेलि सापर्ट थायो नङा होमबा मरेलि खिन्थु प्रेक्टिकेलि बिथाङा गैया खिन्थु मरेलि सोरखौबा मोजां मोननानै सापर्ट होनाय बाथ्रा थायो इभेन गासैबो बिदिनोखा मानो होनना बुङोबा जेब्लानाखि जों आसि थुहैगोन आसि जों भट होगोन बे समावथ' जों सोरबा सासेनो भटखौ होखानांगोन ना होनाङा होमबा निसय होखानांगोन दा बे बाथ्रा दा गथिखे फाग्लिजरा एबा बासबारि ओनसोलावहाय जे थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै जाबाय थानाय बेखौ होननानै बुंदों सोरबाया नों फाननानै जाबाय खिन्थु सरखारनिफ्रायनो आं फाननानै जायाखै बे लिस्टआव होदों आरो बेखौ माने जेब्लानाखि माने बे कम्पानिया सोलिला अब्ला बियो सरखारनि आखायाव थाफिनगोन आरो बिनिफ्राय रेभिनिउ सरकारा मोनगोन होननानै बुंदों बेराफारसेथिं पिपा होनाय हाग्रामा महिलारि सारा होनाय रामदेबनो हा होनाय ओरै दिनै चिराङाव आरो बाक्सायाव होनाय बैफोर गासैबो हाफोरनिफ्राय खुनु थाइसेबो दिनै रेभिनिउ मोना होननाय बाथ्राखौ दिनै स्पस्ट' खालामना होदों सरकारा आरो बिनि सायाव रेभिनिउ मोननाय मोनैनि सायाव खिन्थु दिनैसिमबो बिपिएफनिफ्राय रिप्लाइ होआखै रेभिनिउ मोनमारगोन ना मोनमारा बेखौ खुनु रिप्लाइ होआखै जों मोनसे भिडिअ नुदों मुनमुन ब्रह्म बायद'नि बुंनाय जे बिथाङा होनदों जेब्लानो गोसो अब्लानो बिथाङा जोंनो बे हाखौ नांसिगौ होनबानो हगारनानै थांनांगौ होननाय मोनसे बाथ्रा बेफोरबायदि रिजलिउसनजोंसो लिरनानैसो एग्रिमेन्टनि गेजेरजोंसो हाखौ होदों होननाय बाथ्राखौ जों स्पस्ट' खोनादों दा गथिखे रायजो राजा नोंथांमोन जोंनि गेजेराव थार नंखाय सैथोखौ जों बुजिनांगोन सोरबा दैदेनगिरिया राजनितिक दैदेनगिरिफ्रा बुंब्लाबो जों माखौबा जों माने नंगौ होननानै जों साननो नाङा एक्सुवेलि जों नायनांगौ माहारि आफाद बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा जे बाथ्राखौ बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जाय खामानिखौ मावगोन बे खामानिया जेनुइन जागोन गथिखे नोंथांमोना बे थासारिखौ समाधान खालामनो थाखाय नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनियाव आश्रय ला बिथांमोना कमप्लेन होन रिटेन भाबै नोंथांमोननि बासबारि आनसलिकआवहाय नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन कमप्लेन लिरनानै हो लिखित भाबै आरो बेखौ इमिडियेट माने सलुसन खालामनांगौ होननानै नोंथांमोनहा खामानिखौ हो मानो बिथांमोनहा एबसुआ जाहैबाय मा जातीय संगठन हारिनि सिनस्रि बर' हारिखौ दैदेनग्रा बर' हारिनि सुखु दुखु सोर बर' बिमाया मा खैफोद जादों सोर बर' फिसाया बबाव खैफोदाव गोलैदों स' बेफोरखौ नायनाय आरो बेखौ सुस्रांनांगौआ एबसुनि बिबान गथिखे डिफेन बर' साराबो बुंखादों जे माब्लाबाबो सहायनानै जों हानाय नङा जुदि जोंनि बर' हारिखौ माने अयथासार खालामोब्ला बा माबा मोनसे कनफ्लिक्ट जायोबा ल' एन्ड अर्डार माने सिटुवेसन जायोब्ला मालाबाबो एबसुआ सहायनाय नङा होननानै बे बाथ्राखौ स्पस्ट' बुंखाबाय लोगोसेयैनो बे आयदानि सायावहाय एबसुआनो मोजां मेन रलखौ लानांगोन होननानै आं सानो दा रायजो राजा नोंथांमोन दा थारैनो बे बाथ्राया जाहैबाय सोर पलिटिकेलनि बाथ्रा बुंमारदों आंथ' दा डाउट जादों बे फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 ओनसोलावहाय जाय बिथांमोना प्रटेस्टआव ओंखारदों अब्ला बिथांमोना मोनसे सिंगल पार्टिनि नामा मोनसे कुइसन सिखारदों थारमाने अब्ला बेवहाय इउपिपिएलनि सापर्टार रायजो राजाफ्रा हाखौ हगारनो राजि नामा
आरो जाय ओरै फारसेथिं BPF नि सापर्टारफ्रा हाखौ हगारनो राजि गैया ना माबोरै जादों बेखौ जुदि क्लारिफिकेसन होनो हागोन नामा सोरबा आं लुबैदों आरोखि मानोना गोबांबो रायलायनाय जाबाय होननानैबो आं खोनाबाय थादों दा बे आयदानि सायावनो जों रायजो राजाफोरनि बिदिनो खहा जाया जोंनि बर'फोरनि खुनु मोनसे फेलेबसबो आनानि थानानि जानाङा आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लुबैनाय जे अननानै बिनि सायावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसेनो सरखारनि मानसि आरो बेसरकारि मानसि गामिनि रायजो राजाफोरजों थाबैनो रायलायनानै जेंनाया सुस्रांजाथों आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय थेंक इउ